Hello everyone, welcome back to my YouTube channel. दिनैहाय आङो थांनो नागिरदों दाबसे जायगायावहाय नोंथांमोना जुदि नायलांनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांदो बिराद समायना जायगा आरोना नोंथांमोननोहाय आं एक्सप्लोर खालामनो थांगासिनो दङ बिदिब्ला थोदो फैयै दिनैहाय आङो फैदों जाहैबाय भाटपाड़ा चा बागानावहाय आरोना टी गार्डेन भाटपाड़ा बेनिफ्रायबो आरो आङो थांनो नागिरबावदों माने बेजोंहाय नि मा होनो माबादि ग्रीनारि भिउ बेफोरखौहाय नोंथांमोननोहाय आङो एसे देखायनो होननानैहाय फैदों बिराद समायना आरोना नै सारिगिदिं एकदम साहा बागानानो साहा बागान ओमफ्राय लामाफ्रा नै गेजेर गांगां बेबायदि बिराद समायना गासैबो सलिड लामाजोब आरो ओमफ्राय नै सिगांथिं नायहरबा नुनो मोनगोन नोंथांमोना आंनि फिसाला नोगोद देवानि ल'खाजिनि नुदों ओइ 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 अबाव थांनो नागिरदों नों अबाव थांनो नागिरदों अबाव थांनो नागिरदों बुनाय आङो माव होनजानाय नङा आंजों मिथिबाय दा गारि फैयो बुंबाय गारि फैयो होद दा थांदो नि बेरु होनो आरोबाव थांबावनि दानि थांबावनायसै जों बेनिफ्राय आरोबाव दावबायलांनोसै साहा बिलाइ खानो थाखाय गामिनिफ्राय मानसिफ्रा फैलायो आरोना बस्तिनिफ्राय फैनानैहाय बागानावहाय नैबेबायदि हाजिरा मावफैयो ओमफ्राय दायो बिसोरो साहा बिलाइ खाखांनानै न' फारसे थांफिनोसै एकदम गारियावहाय नै बिसोरबो दिखांना लांफैखायो आरो टाइम बिसोरो गारिजोंहाय थांफिनो बेयावहाय बागाननि हस्पिटाल दङ आरो नाथाय बेसेबांसिम इउजाव दं मानसिया बिराद समायना बानायदों आरोना सानला नै रायजोफोर आइडिया बिराद मोजांथार बे फिसा माबाखौ औवा बादि मोनोना नै बेखौहाय गायनानै बेरा दुमदों आरो फैयै रायजोफोर नै चुवापारा साहा बागानावहाय दंफैयो जोङो ओमफ्राय आं सानदोंमोन थांनो थाखाय रायमाटां फारसे एसे दायो समाबो बारा गैला नालाय एसे मोनादबदोंसै ओमफ्राय बाबुआ उन्दुबाय बिनि थाखायनो आं थांनो हानाय नंला आरो दायो बैथिं बेयावहायनो बौनि एकदम मोजां गोथां एकदम सिनारिफोरखौ नायनानै बिराद मोजां मोनबाय आरो आङो बेयावनो एसे फट' सोबाय दायो थांनोसै आङो जुदि सम थोयोब्ला आङो थांगोन दायो बेलेग मोनसे धाबा दङ बिराद समायना दै बे धाबायावहाय थांनो सानदों सम मोनोना मोना नायनोसै नोंथांमोना जुदि नायलांनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांदो रायजोफोर एकदम समायनाथारना जोंना बर'नि आदा आलफ्रेडआबो बे जायगाफ्रावहाय नोंथांमोनाहाय देखायनानै थांबाय आरोना सिगांहाय बे जायगायानो जाहैबाय नोंथांमोना बयबो माने मिथिगौ आरोना जे इन्डियाआवहाय नोंना आलिपुरदुवार वेस्ट बेंगलनि आलिपुरदुवारा मोनसे ओरैबादि जायगा जे जायगायावहाय माने गोबां रोखोमनि जाति धर्म गासैबो मिलायनानै थायो दुवार्सआवहाय आरोना जोंनि गोबाङैनो जोंनि बर' हारिफोरजों लोगोसे बेलेग हारिनि मानसिफोरबो दङ जेरै राभा गार' आदिबासि सान्तालि बेंगलि बिहारि नोङा गासैबो जातिनि कमिउनिटिनि मानसिफोर बेयावहाय
तो नायनो थाखाय बिराद समायना जेरै माने रोखोमनि जातिनि मानसिफोर थायो बेबादिनो बेयावनि ग्रीनारि बे आलिपुरदुवार डुवार्सनि मोनसे समायनायानो बेलेग आरोना बिराद समायना समायना जायगाफोर दङ तो समनि आंखालाव आं नोंथांमोननो एक्सप्लोर खालामनो समफोरखौनो मोना तो दिनैहाय नै आङो बेखौ देखायफैबाय नोंथांमोननोहाय बे एकदम बागान आरोना बे जायगाफोरनि नामा मेच पारा चुवापारा नै बेफोरबायदि गोबाङैनो दङ तो मेच होननानै बुङोब्ला वेस्ट बेंगलावहाय जोंनि बर' हारिफोरखौनो मेच जाति होननानै बुङो आरोना तो जोङो जेरैबादि लिरनायावहाय जों मेच लिरो तो बेबादिनो हयथ'बा बे गोदो गोदाय जोंनि आजौ आजैफ्रा बे जायगाफ्रावबो थायोमोनदां बिनि थाखायनो बे जायगाफ्रा मेच पारा मेच बस्ति नै बेफोरबायदि गोबां जायगानि नामफ्रा बेबादि जाबोदों आरोना मानोना खोनानो मोननाय बादिब्ला आबौमोननिफ्राय आरोना सल' बाथ्रा खोनानायफोर बादिब्ला माने बेफोर जायगाफ्रावहाय आरो जोंनि बर' जातिफ्रा बिराद दंसोयोमोन आरो बिराद दंसोयोमोन दा बागान एलाकाफोरखौ नागारनानै हयथ'बा जोंनि आजौ आजै आबौमोन ना गासैबो बस्ति फारसे खारलांबाय बिनि थाखायनो दा बेयावहाय बर'नि माने संख्याया खम आरो बेवहाय खम माने बर'फ्रा बारा गैस्राया बेलेग हारिफोर दङ तो जोंनि बर' हारिया बे जायगाफ्राव बारा गैया खिन्थु जायगाफ्रा ओरैनो समायना आरोना तो दा बिदिब्ला रायजोफोर दानिया धाबा फारसे थांनि जुदि सम मोनोब्ला आं धाबा हाबहैगोन माने एसे गोजान जायो नालाय आरो जुदि समा थोआब्लालाय दिनै देखायनो हानाय नंला नोंथांमोननो आं नेक्स्ट टाइमनि ब्लग भिडिअआवहाय आङो निस्सय आं देखायनो नाजागोन हे गोगोम बदमासि खालामसै ने नोङो नै टिटिप' mau này nendang titipo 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 hai titipo ma train T for train बेरायखांबाय रायजोफोर दायो नै दसेनो मोनसे रेस्टुरेन्टआवहाय फैबाय एसेनो मम' जानानैहाय बनिफ्राय थांनोसै दिनैहाय पसिबल जानाय नंला बै धाबाखौ देखायहैनो थाखाय नेक्स्ट आं जेब्ला सम मोनगोन नोंथांमोननोहाय आङो देखायहैगोन दे बिराद समायनाथार जायगाया ओमफ्राय फैयै ओरैहाय मेचपारा फारसे ओरैहाय फैबाय माने बागान गेजेर ओरैबादि समायना सुदेम माने गोजोनल' मोनबोखाबाय आरो भिडिअआवहाय जा केपचार जादों बिनिफ्रायबो बांसिन समायनासिन रायजोफोर ओरैबादि मोजांखा माब्लाबाफोर दिनै गाबोनथ' माने गोलोम बोथोरनि समसै आरोना सम एकदम न'फ्रावहाय थानो गरम बालायलाङो एसे एनै बेरायोब्ला एसे दंफां सायख्लुम नायनो समायना सिनारि नुनाय बेफोरबायदि जायगाफ्रावहाय बेरायनो लुबैयो थ' नोंथांमोनाबो बेलासिफ्रावहाय बेबायदि माने ओरैनो 3टा 4टा टाइमफ्रावहाय बेरायनो ओंखारोबा बेफोरबायदि मा होनो बागान सेर बेरायबायनोहाय बिरादनो समायना जाबाय आरोना बिफां लाइफां दङ सारिगिदिं ओमफ्राय गोथांल' सिनारि नायनाय फिसालानि अबस्थाया दासान्दि ओरैबादि जागासिनो दङ इयो हाबा मानसिया बिदि नङामोन ओमफ्राय जायगा सोलायनानैहाय अख्रानिफ्राय अख्रा जादों मानसिया चाउमिन मम' Này juicy momo này juicy momo. So guys, for the nini vlog video say thank you for watching. See you in the next video. Bebadine interesting vlog videos pe ko na ini ang channel ko like, share and subscribe.